Single nggak nanga. Serba bagus tuh kenapa ya? Gusti ya. Serba nambah serba honda. Everyone, khulumbai. Nोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय. आङो गोबावसिमोन ना भिडिअ लाबाबो ओरैनो शर्ट भिडिअ लाबोयो ओमफ्राय दि ब्लग भिडिअ लाबामोन ना ओमफ्राय दिनै लाबोबाय नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैबाय न' थ' आङो दिनै बहाबा थांनो नागिरदों गुफुर गानजोबदों नै हिन्जाव गोदान जानोसो थांनो ओंखारनाय बायदि मोनबाय आङो नंगौबो खोमा गुफुरनो खुनाय नुदो नै फुङैनो दङना दाबो फै मोसानि जिरायलायबो दां दिनै नै गुफुर लाइफआव हिन्जाव गोदान जाहैनोसै दिनै समायदोंना गुफुर गोजानि गासिबो न' खाथिनि जोहोलाव दङ लिंहरबाबो फैलायबावाखै दा थ' आङो थांबाय थानोसै हा दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन हा आंनि केमेराया मोजां नुमा सफैबाय मालिबिथायाव नै मालिबिथा गिर्जा लांगोना ना मा होनो रावबो गैया मानसियानो जोंल' coba mana ular bisa ini ayo toh musa cuna tuh tapi nggak sih ya sendirian kan hanya minus hayu truk sablang lah bayi 7 bau naido angin dia tuh free ana jutet duiyaनो थोयो ओमफ्राय सिन्देला हावाया पास गानो ओमफ्राय इदि हिलखौ माबा गानो सारि इदि सातबाबो फिसानो ओमफ्राय नै मा मोसौ गलि जिसु गथ' होनो हैना होना हैना हैब्रा ना दोंग्रा गैया गाहायाव बट गैया फै थगायदों Wow 2020 220 ल' दंखायो जि गोबां नाय फैसा खोन्थायासा नोङो 220 खौ जों ओरै फैसा मोदानदों जाम्बा जि हेन्डसाम नुदों ओरै फै जि हेन्डसाम नुदों आयौ जि गोजौ बिदियावसो र' दे बानाय माबायदि मोसालायनांगौ नामा दे मोसासाय दे माबायदि गानालाय मोसाबाय रिन दे गान गैया थुरुलाब ना माथो जब्रा हाया आङो ओङा फट' लानो जि थादों ओमफ्राय केमेरायालाय आंनि जायाखैबाय हाय गंखैरा दे आं मोनहैयानो आयौ नै आंनि बायदिसो नुयोना ब्लग ओइ आकासिन बेयाव फै रावबो गैया दा डिजेल फट'खौ हरै बेसे साइज थागासिनो आङो नोंनिजों बरायबाय नाफाथिना माथि दे ओरै बरहर आयु नाफाथिनिखौ कपि बानायसो खुलुमबाय आंनि नाफाथिनि क्राससो नामाहाय जैथुनासो नोगोद नायहायो नाफाथिनि आंबो नायोरा माबायबाय जाथ'वासै ना र'
जोंहा बाजाराव थांनोसै लाइभ जानो दिनजे बिदिखौनो लाइभ सावाखै ड्रेसनि पकरिफोर बायनांगौ आं आयो पकरिसो आइदो नादे आइ नोंखौ नायनो साबे आं आइ जि आं बाबायसो उरिस थाला दे जोंहा इखौ होनसै बायदि थो थाबायदो देना आं बानायगोन मिस थाबाय भिडिअ जागासिनो दं आदा हिमुला नेनि बा ना आयालै इयो जोंनिलाय माबा खालामगासिनो नामा लाइभ जानायनि बानाय इसोरो अ शिट मकुट आयु जों जानायखौ नायखो दे सोर सोरनो आं हालेमोन गनागार मिनिरा ओरैनो आं हाले न'आव थांनो रोङा दाबो बाजारावनो दङ लोगोफोरा माने लाफानायनि ओरै फैबाल थांनाय माबा जादों नुजालाया आयो जेबो जाबोजोब्बाय नी सफैफिनबाय गिर्जा न'आव थांनोसै गिर्जानि माबा माबि लांदोंमोन खौनो दोनफैदों जाय बुंजाबोजोब्बाय आं आयै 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 मानो नुवानो बेखौहाय अबे ओइयाव थाफै नै ओरै सान्दुङा ओरैसो नायो आंनिया नुदोंथ' नै थांसैसो दे औ जोंनि गिर्जायानो जोंना देग्लाय जोंनि गिर्जायाव जायाखै बै मालिबिथायावसो जादों ज'नो दरसि जादों ओंखायनो गिर्जायाव फट' लालाय आं फट' खेबनांगौ मोजेंहां माहां आयु खैसिं खैसां मा जारलो गैलाय बेबायदिखौनो नै लादुआ गोलैबाय बाहागिखौनो ना दे फिलिस गिटार बाहायसिगोन गिटार बाहायगारदोंलायदों मानसिफोर हरनायसोबाव बेनोबा नै नाय लादुआ मा जाखो क्रिसमास गैलाय No. Ayo, yang udah pulangnya. Nah, jangan lupa. Sini Jisuko, kayak nang ra.
Sokak. Yang aku butuh kip lah. Tidak. Cái này nó khỏe đi à, thì đúng à? Photo lalayदों मालाय neng laya mana ayi manjini angku sobai nama sih ang laya sih nangku zaudeng dah nangku zaudeng dah lalu zaku hai balik ang bayi hai sana lihat sini sigang nih Siang ngara siang sih. Ông thằng đừng hay beri pa keren chiao ne bhul ilai ku di terai ku pi pi hả Thua rồi này đó. Bây giờ lấy cái gì? bên nào sai scrap rap hagi jane Gak ada. single ngonang ah single ngonang ah serba bagus tegna ya Pasti ya. serba number serba horna ah horna bagus tegna number kumino number Musa sang Congratulations. Oh. Ki kuisi. Ni. ilai juga dah Amini naik kok kum kalau masih tuh video sih mini bang mini neng kan kamera naik bana Bapak dia utang nana bye no utang say dulu ya musahin sih dah musahin sih lingkod apa ngamat dulu ya foto lens fui bang orine girjaयाव थांनानै फैबाय ओमफ्राय दुब्लिजों ओरै बारस'बोबाय दुब्लियाव फट' लानो फैबाय जिजि फैगासिनो दङ ओइखै ओमफ्राय बेनो लिंहरदों आं न'आव थांखासिगौमोन फैबाय फैबायब्रा फट' लायनोसै जों फट' लानो फैबाय दुब्लिबारियाव जिजिखौ सिखं नोंनि फिखुं बिकिनि जोंनि दिदि ये मथु नै योय पुलिस आं एसे फिसासिन बे गिदिरसिन आं दे फट' लायो फट' खेबनांगौ लिंहर थाबदों आंखौ दे खेबनांगौ बिबारा खोलायो खोमायाव बिबारा लायो दां आयै मालाय हनै आंना सार्जारा गास'जोब्बाय हनै सार्जार लांफादोंमोन आं चार्ज होनो आंना चार्ज गैयामोन ना ओमफ्राय गिर्जायाव होनो लांफादोंमोन हो दाउजें थाइसा बिसाला बिदि थगायजायो नोङो न'आव थांसै आं थाङा मोसौ नांगौ आंनो जि मोसायोरा इयो रिल्स बानायनांगौ लिंहर थांबाय दुब्लियाव गावहा न'आव थांखांखाबायमोन ओमफ्राय आंसो सफैयाखैमोन ओमफ्राय लाइक ओइ दुब्लिजों ओरै बारस'बोबाय आं गाव न'निफ्राय ओरै ओमफ्राय नै आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल